खुलुमबाय। दिनै 25 जानुवारि 2023 BN बड' निउसआव बयखौबो बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। मणिपुरनि धौबल जिल्लायाव BJP दैदेनगिरिखौ गावथारदों। BJPनि दैदेनगिरि लाइस्राम रामेश्वर सिंह बिथांखौ धौबल जिल्लानि बिथांनि न'नि साखाथियावनो गुलि गावदों। मिथिनाय बादिब्ला SUV गारिजों फैनाय सानै सुबुङा BJPनि दैदेनगिरि लाइस्राम रामेश्वर सिंहनि सायाव गुलि गावलांदों आरो बिथाङा जोखोम जादोंमोन। उनाव देहा फाहामसालियाव थिसननायनि उनाव बिथाङा जोबथा हां लादों। मख'नो गोनांदि 50 बोसोर बैसोनि लाइस्राम रामेश्वर सिंहआ BJPनि दैदेनगिरि जानायजों लोगोसे RSSनि सासे सोद्रोमामोन। मा जाहोननि थाखाय बिथांखौ दुथांफोरा गावथारलांदों दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै आरो पुलिसआ गोख्रों संदाननानै SUV गारि सालायबोनाय गारि सालायग्राखौ हमनो हानाय जाबाय, नाथाय गुलि गावग्रा गुबै दायनिगिरिखौ दासिमबो हमनो हानाय जायाखै। पुलिसआ संदाननाय हाबाखौ मावगासिनो दङ आरो थाबैनो हमनो हागोनखौ आसा होदों। पुलिसआ गुवाहाटी नोगोरमानि दिसपुर ओनसोलनिफ्राय सासे दुथां सुबुङा सासे हिनजावसा गथ'खौ किडनेप खालामनानै लाना खारनो नागिरनाय समाव पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय किडनेप खालामग्रानि मुङा जाबाय अभिजित सेन गुप्ता आरो बियो सासे हिनजावसा गथ'खौ गलानिफ्राय किडनेप खालामनो नागिरनाय समाव गथ'नि बिफाया बेखौ नुहुरनानै हमथाना लाखिनो हादों आरो हमथाना लाखिनानै दिसपुर पुलिसनि आखायाव गथायना हरनाय जादों। दा बेखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि एबा जोबथेसालिनि साजा फोसावनाय जासिगोन होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। इभिक्सन खालामदों। गुवाहाटी नोगोरमानि गुवाहाटी मिउनिसिपाल कर्परेसन आरो जिल्ला खुंथायखौ आसामनि मन्थ्रि अशोक सिंघाल बिथाङा फरालुनि दैमानि साखाथियाव आयेननि बेरेखा थानायफोरखौ इभिक्सन खालामनो होदों आरो बे थांखिखौ गुवाहाटी नोगोरमाखौ दै बाना जानायनिफ्राय उदां खालामनो थाखाय आसाम सरकारा गनायथि होदों होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। आसाम पुलिसआ गुवाहाटी नोगोरमानिफ्राय गोबां गारि भारा हरग्रा एजेन्सिफोरनिफ्राय गारिफोरखौ भारा लांनानै आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव फानहैग्रा सासे सिखावखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय सिखावनि मुङा जाबाय ऋषि राजख'वा। ऋषि राजख'वाया थांनाय गोलाव समनिफ्रायनो बेबादि खामानिखौ मावबोगासिनो दंमोन, नाथाय जोबथायाव जोबथेसालियाव आलासि जाहैनांबाय होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मैया मागो दाननि नैथि मंगलबार बारायाव खुंनाय बर'नि गुबै धोरोम गोथार बाथौ सान। मैयानि बे गोथार बाथौ सानाव बिटिआरनि CM प्रमद बर'आ बयनिसिमबो गोजोन हामलायनाय बावहरदों। लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो गासैबो बाथौ सिबियारिफोरनिसिम गोजोन हामलायनाय बावहरो। बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव नर्थ इस्ट जन कालचारेल सेन्टारनिफ्राय दैथायहरनायाव राजिब गयारीनि दैदेननायाव बर'नि हारिमुखौ चेन्नाईआव फैगौ 26 जानुवारि सुबुंखान्थि सानाव नुनो मोनगोन। फैगौ 26 जानुवारि भारत हादरनि सुबुंखान्थि सानखालि चेन्नाईनि मेरिन बीच खाथियाव हादरनि सुबुंखान्थि सान फालिनायाव बिटिआर आरो बिटिआरनि बायजोनि गासै हारिमु सिबियारि बर' सेंग्रा सिख्लाफोरा रंगिना संगिना बागुरुम्बा मोसानायखौ दिन्थिफुंगोन। मख'नो गोनांदि बे हादरनि सुबुंखान्थि सान फालिनाय थावनियाव थांनाय 22 जानुवारिनिफ्रायनो बर' सेंग्रा सिख्लाफोरनि प्रेक्टिसआ सोलिगासिनो दङ होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो। गोजोन्थों।